गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय माखासेथ' नङा NLFB नि बारैसो माखासे खोथाखौ फंनैसो बाथ्राखौ बुंनो लुबैदों। दिनै फंनै टपिकआनो जाहैबाय ड्राग्सथ' नङा, जौ तास गेलेनाय बा जुवा गेलेनाय बेफोरबायदिनि खेथ्रआवसो आं बुंनो नागिरदों फंनैसो। आरो प्लास दिनै बख'नि डिसचार्ज बा एक्सपेल खालामनायनि खेथ्रआवसो बे बाथ्राफ्रा ओंखारदों। दिनैहाय मैयानिफ्राय थांनाय 2 तारिखआवनो बिथांमोना बख'खौ एक्सपेल खालामदों। एक्सपेल खालामखांनायनि उनाव एक्सपेल खालामनायनि जाहोनाबो बिनो गोबां बाथ्रा दंबावोमोन बुंनो, खिन्थु आं बुंजोबला, बुंनायबो नंला। बा दिनैहाय आं बे खोथाखौल' बुंनो नागिरदों, दिनै थारैनो जुदि बख'आ तास बा जौ जुवा बेफोरबायदि गेलेथारदोंमोनबा बेखौ दे बिनि थाखाय डिसचार्ज होबाय बा बेखौ एक्सपेल खालामबाय। दिनै एक्सपेल खालामबायबा दिनै क'क्राझार केम्पआव जे जुवा गेलेगासिनो दङ, बे जुवाखौ सोरनि आन्दाराव होदों? आंनिया कुइसना, सोंथिया बेबो मोनसे। आंनाव बावहाय बे मेसेजआ जाय गेलेग्रा जोंनि XNDB निनो सोद्रोमा, बावहाय 30,000 ना 60,000 जुवा गेलेनानै थैदों, बिनि खुगानिफ्रायनो ओंखारनाय राव। आं मालाबानि आजि 1.5 मासनि सिगांनो खोनादों बे बाथ्राखौ। खिन्थु दिनैहाय बुंनोसो मोजां जादों, दिनै बख'खौ सासपेन्ड खालामनाय लगे लगेनो, बा सासपेन्डथ' नङा, बेखौ एक्सपेल खालामनाय लगे लगेनो दिनै बिथांमोना, दिनै सुखं फंबाया दहायो मोनसे स्टेटमेन्टआव होदों, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, गोबां रादाबावनो ओंखारदों। दिनै जुवानि थाखाय हगारनाय जादों बा गुबुन मोनसे माबानि थाखाय बेखौ एरख'नाय जाबाय आफादनिफ्राय कयेकजनखौ होननानै बुंदों। दिनै बे क'क्राझार केम्पआव जे जुवा खेला होदों, बेखौ सोरनि आन्दाराव होदों बा जाय होदों बेखौ माने एरख'नो हायाखै? दिनै केम्पआवनो दिनै बेफोरबायदि जुवा खेला होदोंबा, होमबा बर' रायजो राजाखौ, जोंनि इउथ्सखौ, नैबे दानि ओंखारफुनाय दावगाफुनाय जेनेरेसन, नेक्स्ट जेनेरेसन, बिथांमोनखौ नोंथांमोना मा फोरोंगोन? दिनै नोंथांमोनानो दिनै केम्पआवनो, दिनै बख'आथ' दे बिथाङा आफादनिफ्राय एरख'जाबाय, मोजांनि बाथ्रा, एरख'दों। दिनै बै केम्पआव सोर होदों? खोनानो मोन्दों, दिनैहाय नामखौ थांखिनो सानाखै आं, दिनैहाय दिनै थांखियोबा बै मानसियाबो दुखु मोनगोन। दिनै होमबा जों बर' रायजो राजा, जों बर'नि समाजनि गेजेराव जों गोबां ड्राग्स, गान्जा, जौ जुवा, ड्राग्स बेफोरबायदि सोलिगासिनो दङ। बेफोरखौ NLFB नि सोद्रोमाफ्रा मा होबथागोन आरो मा बुजायगोन? जायनि जाहोनाव दिनै इउनाइटेड फराम अफ XNDB आ ड्राग्सनिफ्राय, जुवानिफ्राय बा गुबुन गुबुन एन्टि ससियेल बेफोरबायदिनिफ्राय दिनै स्टेटमेन्टबो होदों। दिनै नोंथांमोना बेफोरबायदि मावनानै खोन्थायोब्ला जोंनि इउथ्सखौ, नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ मा खालामगोन? दिनै दाब्बु होनाय लगे लगे, जुवा होनाय लगे लगेनो नोंथांमोना बा सोरखौबा फोरोंनायसो जादों होननानै आं सानो। नोंथांमोना दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै लाब गैया। दिनै हादार दागगारि साइडजों मा सोलिदों नोंथांमोनाबो मिथिगौ। बावहाय ड्राग्सनि, गान्जानि गोबां सोलिगासिनो दं। बेफोरबायदिनि सायाव मानो होबथायाखै, मानो बुङाखै? दिनै नोंथांमोननि खोथाखौ सोर लागोन दा? दिनै नोंथांमोनानो दिनै अपेननो दिनैहाय मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबाय, गोबां खोथा बुंलांबाय। जाय बाथ्राखौ दिनै बुंथावा, जाय बाथ्राखौ दिनै बुंनो नाङामोन, बै बाथ्राखौ बुंनायावहाय आं दिनै नैबे भिडिअखौ आरोबाव सेकेन्ड टाइम खालामफिननाय जादों। दिनै नोंथांमोना दिनै फिसा खोथाखौ लानानै सोरखौबा एरख'नायनो, सासपेन्डनो, मानो बेबायदि खालामना दोननाया दोनथ'। बेफोरखौ ज्राब गार। दिनै नोंथांमोननि आफादखौ माबायदि सावरायनायाव आग भाग लानो हागोन? दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों दिनै सावरायनानै माबायदि गोजोन माबा मोनसे सुक्ति खालामनो हागोन? दिनैहाय बर' रायजो राजानो जों मा होफैनो हागोन? बिनि बाथ्राखौसो साननांगौनि सम फैदों। दिनै नोंथांमोना दिनै सोरनिबा तास गेलेनायनो, सोरनिबा जुवा गेलेनायनो, सोरबा माबा माबिनो बेखौ बुरखांलायबाय थानानै गोबां लाब गैया। खारन बेफोरबायदिया नोंथांमोननि गासैनावबो दङ, बिदिया गोरोन्थिया। खारन नोंथांमोननाव दिनै जा स्टेटमेन्ट होनाय नुदों, नोंथांमोननि गेजेराव गोरोबलायनाय गैलायामोन बा रायलायलायनाय गैयामोन, ओंखायसो दिनैहाय बेफोरबायदिया जानो हमदों होननानै आं सानो। थ' बावहाय बाथ्राया बुङोब्लाथ' गोबां खोथा ओंखारबावो, गोबां बाथ्रा ओंखारबावो। दिनै आंबो सानसे समाव बेफोरबायदि नोंथांमोनफोरबायदिनो नांनानै फैदों। जोंबो जोंनि देहायावबो नाङो। सोरखौबा एक्सपेल खालामोबा
जोंबो दुखु नाङो आं बार होनबाय थादों दिनै एक्सपेल खालामनायनि सिगां अन्तत एसे साननाया मोजां बावमोन होननानै आं सानो दिनै बिथाङा आफादखौ फेदेरनाय हिसाबै बिथाङा एसेब्लाबो नोंथांमोननिफ्राय मान सनमान होनानै एसेब्लाबो उन्दै जानानै नोंथांमोना थांनानै रायलायोमोनबा लिंना लायोमोनबा हयथ'बा बिबो नोंथांमोननि बे मिटिङाव एटेन्ड जागौमोन दिनै नोंथांमोनाबो दिनै गोरा खालामबाय दिनै बख'आबो गावनि मावनायखौ लानानै आं मानो थांनो बेखिनि बाथ्रा साननाया फैदो बख' बिथांखौ जेरै एक्सपेल खालामबाय जेब्ला जायहा क'क्राझार केम्पआवहाय जुवा खेला होदोंमोन बिबो एक्सपेल जानांगौ आंनि हिसाबाव आंनि साननायाव दिनै बेखौ जुदि होआखैबा बे क'क्राझार केम्पआव थाग्राफ्राबो होजाया बेफोरबायदि थ' दिनैहाय जायखिजाया गोबां बाथ्रा बुंबाय NLFB नि बारै गोबां खोथा बुंनो दंबावोमोन आं बुंनो सानदोंमोन बुंबाबो सोर बिलाय बिथांमोनाबो दिनैहाय NLFB दिनै बर' हारिनि थाखाय नांग्रा मानसिफोर बिथांमोनाबो आसा खालामदों नोंथांमोना दिनै जाखिनि साननाय नोंथांमोननि जा सिमां नोंथांमोननि बर' रायजो राजाखौ लाना जा सिमां नुनाय बे जाफुंगोन होननानै आरो नोंथांमोननि जाखिनि रन्जन दैमारि सारखौ लानानै जाखिनि सिमां नुनाय बेखौबो जाफुंगोन होननानै आसा खालामदों भबिष्यतआव नोंथांमोना बा सोरखौबा सासपेन्ड बा एक्सपेल बा डिसचार्ज होनाय बा माबा मोनसे होनाय बेखौ खालामालाफानो दिनैनि सिचुवेसना बेफोरबायदि सोरखौबा एक्सपेल खालामनायनि सिचुवेसन नङा दिनै साननांगौसोमोन नोंथांमोना जे जों माबोरैहाय सलिउसनखौ फोजोबना दोननो हायो माबायदि बे प्रब्लेमखौ जों फोजोबना दोननो हायो बेफोरबायदि बाथ्राखौ फोजोबनानैसो दोननांगौ सावरायलायनानै थ' लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोनाव जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला NLFB गासैबो बिथांमोनाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय लोगोसे आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावै दोनथ'बाय जय बर' हारिनि